প্ৰমোচন কৰিলোঁ। Hey guys, welcome back to my YouTube channel. So guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube channel गासैखौबो बरायनाय थाबाय. So नोंथांमोना माबोरै दं? I hope नोंथांमोना मोजाङैनो दङ जानांगौ. आंबो मोजाङैनो दङ. So नोंथांमोननि थाखाय आं मोनसे निउस लाबोदो. बेनो जाबाय रङियाव फार्स्ट टाइम लटारि खेला फाथिनो थांगासिनो गेदेर. So नोंथांमोना फैनानै सापर्ट खालाम बिथांमोनखौ जोंनि बर' मानसिफोरानो फाथिदो. एबार फार्स्ट टाइम रङियाव इसिं माने गेदेर लटारि खेला जागासिनो. बेनो जाबाय प्राइसआ मा मा दङ आं नोंथांमोननो खिथागासिनो. टटेल 15टा दङ आरोना प्राइसआ ओमफ्राय बेनो जाबाय बास दङ थार दङ सुइफ्ट दङ ट्रेक्टर दङ आरो बहुत माने गारि दङ स' नोंथांमोना फैनानै बिथांमोनखौ सापर्ट खालाम एड्रेसा रङिया ससाइटि सकआव ओमफ्राय बेखौ आं दायो नोंथांमोना मोजाङै थांनानै बे जायगायाव थांनानै देखायगासिनो दिनैनिफ्राय कार्यालया माने अपेनिं जासिगोन आरोना फैनानै सापर्ट खालाम लटारि टिकेटखौ जेसेबां हायो माने लोगोफोरनो खिथा शेयार खालाम आंनि भिडिअखौ ओमफ्राय बिदिनो जुदि माने सापर्ट खालामबाय थाबाथाय सागे बिसोरो नेक्स्ट इयारावबो बिनिसाय आरो गिदिर खेला फाथिनो हायो स' नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन स' नायलांबाय था आरो लटारि टिकेटआ लांफै आरो नोंथांमोननि लाकखौ नायनो हागोन कि थिग नोंसोरनि आंनि भिउवार्सफोर साबस्क्राइबारफोरनियावनो सागे बास दङ थार दङ नङा होमबा स' नोंथांमोना फैनानै माबोरै लांफै टिकेटखौ आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना होबानो जाबाय स' थुदे बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै आं दायो रङिया शिब मन्दिराव थांगासिनो गारि गैजा रोङा नालाय बेखायनो रिक्सायावसो थांनो गोनां जादों बेखायनो आङो भगबानाव आशीर्बाद बिनो थाङो जे आंनो लटारियाव गारि गंसे मोन्थों होननानै I'm just joking. So guys, आं दायो खुलुमखांबाय साखि जलायखांबाय दायो ओमफ्राय नोंथांमोना जायमोना फैनो हाया लटारि टिकेटखौ लानो बिथांमोना नाम्बारखौ होगोन आङो कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन स' नोंथांमोना फन खालामनानै बा वाट्सएपआव मेसेज खालामनानै टिकेटखौ लानो हागोन स' गासैबो सापर्ट खालामो बेलुन साजायगासिनो नब'आ नों आरो मा खालामदों बेलुन लाना गारिफोरा किसुमान मोनफैजोब्बाय ओमफ्राय इबो गंसे बलेर'आ ओमफ्राय इथिं दोङो आं गारिनि नामफोरखौ मोजां मिथिया दे नोंसोरो नायनानै लाबानो जाबाय इबो जाबाय एल्ट' सागे इखौ मा बुङो मिथिया सुइफ्ट ओमफ्राय इखौ मा बुङो मिथिया ओमफ्राय बाखि ओइ मोनसेया बाखि मोनफैजोबाखैनो मोनफैबा देखायगोन आं अपेनिंनि माबा रेडि खालामगासिनो थालिर बिफां गायबाय बेबो मोनसे इ सेकेन्ड प्राइज फार्स्ट प्राइजआ बास स' गाइस आं दायो नै लटारिनि थारखौ सलायगासिनो जोङो ओरैनो सलायना नायदो ट्रायल नायदो माब्रै नाङो नोंथांमोना लटारि टिकेटखौ ला माबार लानानै ओमफ्राय थिग नोंसोरनि लाकावनो गोलैलायथारा स' পুৰা কিবা ক'ব আপুনি আজি আমি আনিলোঁ লটাৰী গোটেই গাড়ীখিনি আমাৰ আহি গৈছে চবৰে একদম সহায় সহযোগিতা লাগিব একদম জেনুইন খেলা হ'ব পোনপ্ৰথমবাৰৰ বাবে ৰঙিয়াত সৰ্ববৃহৎ ডাঙৰ খেল হ'ব ওলাইছে আমাৰ আৰু সকলোৰে সহায় সহযোগিতা আপোনালোকৰ মৰম আমি আশা বিচাৰিছোঁ যাতে আমি নেক্সট ইয়াৰটো মানে পুৰাতে পাতিব পাৰে আৰু ইয়াতকৈ বেছি ডাঙৰ পাতিব পাৰে চবে হেল্প কৰিব টিকেটটো লৈ ল'ব চবে আহি কেনে এড্ৰেছটো কৈ দিয়ক খুৰা সোসাইটি চক ৰঙিয়া আপুনি ৰঙিয়া হাৱৰ সোসাইটি চকত নামিয়ে দেখিব অকমান লেফট সাইডে গ'লে দেখিব আমাৰ কাউণ্টাৰটো আছে তাতে আমাৰ গোটেই গাড়ীবিলাক থোৱা আছে তাতে আপুনি ৰাতিপুৱা 10 বজাৰ পৰা ৰাতি 10 বজালৈ আপোনালোকে আপোনাৰ টিকট পাব উপলব্ধ হ'ব আৰু নৱেম্বৰৰ 30 তাৰিখে আমাৰ খেল আছে আৰু খেলখন আমাৰ প্ৰশাসনৰ দ্বাৰা ব্যৱস্থা কৰি আমি চলোৱা হ'ব জেনুইনলি চলোৱা হ'ব তো আপোনালোকৰ সহায় সহযোগিতা মৰম আমি আশা কৰিছোঁ চবে আহিব টিকেটটো লৈ যাব আৰু যদি আহিব নোৱাৰে তে ইয়াতে মই কণ্টেক্ট নাম্বাৰটো দি দিম তো আপোনালোকে ফোন কৰি কেনে লৈ ল'ব টিকেটটো হোৱাটছআপৰ যোগেদিও আপোনালোকে টিকেটটো লৈ ল'ব পাৰে
Soalnya deh, mana soalnya yang murah kita mah. লটাৰী খেল উদ্বোধন এই লটাৰী খেল উদ্বোধন আমি আজি অনুষ্ঠিত কৰিবৰ কাৰণে আজি আমি আমাৰ অতিথিবৃন্দ আমি আমন্ত্ৰিত কৰি আনিছোঁ আমাৰ সভাপতি সুব্ৰত ডাঙৰীয়া তেখেতক পোনপ্ৰথমে আমাৰ উদযাপন কমিটিৰ তৰফৰ পৰা এখন আমাৰ সাধাৰণ সম্পাদক হীৰেণ বড়োৱে এখন আৰম্ভণি সম্বোধন জনাব আমাৰ এই আজি যি মানে জনজাতীয় যি উন্নয়ন সাজাতীয় যি লটাৰী খেলখন মানে উদ্বোধন কৰাৰ কাৰণে শিক্ষা মানে কটাৰ বাবে আমি আমাৰ সভাপতি সুব্ৰত ডাঙৰীয়াক জবাব নি हाँ तो यार हमारा आप ही स्कूल है लेकिन करो हमारा आप हमारा आप জোকৰ ন জোকাৰ দিব আজি ৰঙিয়া আঞ্চলিক সাংস্কৃতিক জনজাতীয় উন্নয়নৰ হাজতে যি লটাৰী খেলৰ কুপন ব্যৱহাৰ কৰিছে তাতে সফল হয় যাতে এই সফল যাত্ৰাত আজি এই মুখ্য দুৱাৰ উন্মোচন কৰিলোঁ दायो इथिंगाले कमन जनायबाय थादो ओमफ्राय इसोरो प्रसादनि रेडि खालामगासिनो ओमफ्राय इखि आरो सानि रेडि खालामगासिनो हेलो ओए माने मुगल माने कुन नाय ओ আছে हाँ दे ইয়াতে আমাৰ প্ৰথম প্ৰাইজ আছে বাছ আল্ট্ৰা বাছ সেকেন্ড আছে ইনোভা এটা আছে ইনোভা ক্ৰিষ্টা তাৰপিছত আপোনাৰ স্কৰ্পিঅ' আছে থাৰ আছে বলেৰো আছে লগতে এল্টো আছে ছুইফ্ট আছে বিভিন্ন ধৰণৰ আমাৰ মোট প্ৰাইচ কিমান মোট প্ৰাইচ আছে মাননীসমূহ কেনেকুৱা মাননি 100 টকাকৈ আপোনালোকে উপহাৰ কুপন ল'ব পাৰে Tombai. Ya, ada tiket misalnya ada tiket batu nama. खुलुमबाय लटारि रङियाव फाथिदोना माने गोजोननाय मोनदों बे गिदिर रङियाव दिनैहालागै रङिया डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बेबायदि खेला नुवाखैमोन दा नै जनजातीय जोंनि बर' माबाफोरा लोगो जानानै बिसोरनि खारजोआव माने दिनै लटारि टिकेट फाथिदों मोजां नांदों 16टा माने प्राइज दं माने फार्स्ट प्राइज आल्ट्रा बास सेकेन्ड प्राइजआव दं माने थार्ड माबा इनिभा क्रिस्टा सेकेन्डआव थार्डआवसो माबा थार्ड बेनिफ्राय फर्थआव दङ बलेर' बेनिफ्राय बेबायदि माने बायदिसिना मोजां माने होदों बेखौ नुनानै दिनै आं टिकेट लानो इच्छा जानानै दिनै बुक मोनसे लादों जाहाथे इसोरा जाहाथे माबाखौ अनरो जाहाथे फासियो बे गिदिर माने अखम जुरि बा बिटिडिअ ओनसोलनि रायजो राजाखौबो आं अनुरद खालामदों नै बिथांमोननि बे खेलाया माने सच्चा माने निकाकै जागोन बिनि थाखाय माने गासैखौबो टिकेट लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय गोजोन्थों
Ini murna. Oh ya, tas tiket Itu टिकेट लाबाय नोङो थार मोनसे मोनबानो जासिगोन दे आंनि नामाव न'खरनि नामै गासै नामै स' जोंहा टिकेट गंसे लाबाय थारखौ मोनबानो जाबाय आंनि आरो बुक मोनसेयाव माने एग्रावटा थायो बाट 1000 आरो ना स' मोनसे फ्रि मोनगोन बुक लाबाथाय नोंथांमोना फ्रि जागोन आरो मोनसे स' बुक लाबानो जाबाय नोंसोरो जेसेबां हायो बुक ला फैनानै टिकेटफोरखौ लाफैदो बुक मोनसे लाबा माने 1000 लायो बाट 11 खान थायोना नोंथांमोना मोनसे फ्रि मोनगोन स' माबार फैदो लादो ओमफ्राय थारखौ लाना थांदो ओमफ्राय नै स्करपिय' बलेर' बे इन'भा स' नोंथांमोना फैनानै टिकेटखौ लाफैदो सबबो हेल्प खालामदो आरो जेसेबां हायो आंनि भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय ओमफ्राय फेसबुकफोरावबो मोनगोन नोंथांमोना भिडिअफोरखौ स' फेसबुकफोरावबो शेयार खालामना होबानो जाबाय स' बिदिनो थेंक इउ आं दिनै भिडिअखौ फोजोबनोसै बाय बाय गाइस